Hello logoper, good morning. So logoper आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोन गासैखौबो आंनि गोसो गोरबोजों फरायहरनाय थाबाय. So लोगोफोर नै आं दा मै बेदर संनो नागिरदों. मै बेदर दै गुदुङाव सोमबाय आरो नैबे आलु, मुला, अलकपि नैबेयाव दै गुदुं फुदुंदों बेहाय ओमफ्राय नै अनलाया बेहाय दङ. दा सारायाबो नै रेडिखा फुंनि टाइम. आरो मोनसे बुस्थु देखायबावनो लोगोफोर नैबे दाउ मानिया देवानिथार दिनै मासे जानाय जासिगोन लोगोफोरनि नैबेखौ नङाबा नैबे दाउ खासि आरोना माखासेया गैला जाबाय ओमफ्राय माखासेया सैमाजों अरजाबाय. बबेखौ जानाय जायो नैबेखौ ना नैबेखौ उनाव मिथिगोन. थ' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै. नैबे दै गुदुङा बे दाउनिनो आरे जाबाय बियो. सामब्राम बानलु होखांबाय आं लोगोफोर बिनिफ्राय बेदरखौ हरनोसै. लोगोफोर संख्रि जिरा गुरा हालदै होबाय खेबसेनो आलुआबो मोजां खालि बेसे नै लोगोफोर मटर ओमफ्राय बेनिफ्राय नै सामब्राम गुफुर देनाय एसे होबाय बेनिफ्राय दै एसे होबावनोसै. एबारनिया खारै सरखारनाय दङ. दोनसै गोदौबाय थाथोंसै. लोगोफोर गोदौगासिनो ओमफ्राय माखासे मानसिफ्रा मै जायानो बिसोरनो बे दाउखौ होनाय जासिगोन. सिथारबाय बे दाउखौ दहाय आं खिथानायखौ ओंखायनो अन हरबाय आङो. अनखौ हरबाय दा गैयाबाथ' जाया अनला ओंख्रिया. बेयाव अन दंबावो एसे मिक्स खालामनानै हरनोसै. दुन्दिया पत्ता लोगोफोर दुन्दिया पत्ता यम यम जाबाय. लाजों मैजों यम यम फार्स्टिं दाउ गोदोगोस. जों लोगोफोरनो लोगोसे आथा ओंखारबावबाय. आथा बेहायनो थावा माबादों ओमफ्राय बेयाव साहा दं. बेनिफ्राय अनलायाथ' नैबेयाव फैबाय नै बेबो मोनबाय. दा बेखौ जानोनो बानायना होनोसै आङो. गोरान जायो नालाय. स' नायदो बिदिब्ला लोगोफोर.
लोगोफोर रुटियाबो जाबाय नै लारि लारि जागासिनो नै फारि फारि रुटि गोरान ओमफ्राय नै साहा दहाय फुंनिमोन आरो साहापाता थाजोब्बाय ओमफ्राय नै मोनसेबाव ओमफ्राय नैबेजों जाहैगोन नो अनलाजों ओमफ्राय दोनखावबाय जानो ओरै दाउ गोदानायखौ नायसै बिदिब्ला नै दाउआ दहाय देखायनाया गोदाबाय जा मिजिं खालाय जुथिबा दाउला गाजि आयो जि मोजां ओंखारबाय नै जा बुरजा जाबायहाय दाउआ नै लोगोफोर दाउला खासिया नै जि मोजां ओंखारबाय मेजेम मेजेम लोगोफोर बेखौ दा जाला मै बेदर संखाबाय नालाय दा मोनायाव एवनोसैनो आथिं खर'फोरखौ गांखंफोरखौ स' आं दा वीडियोखौ एसेयाव दोनसै मोजां मोनदोंबा लाइक शेयर कमेंट एंड सब्सक्राइब करना हर अगर कोई नए आई है तो प्लीज़ सब्सक्राइब जरूर कीजिएगा लाइक कीजिएगा कमेंट दीजिएगा और शेयर कीजिएगा सो बाय बाय लोगोफोर नेक्स्ट वीडियो लोगो मोनफिनसिगोन